खुलुमबाय आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदियै। हिमन्त बिश्व शर्माया मैया मोनसे मेलाव जानायाव बिटिआर गोरोबथानि मोनसे जोबथा सेथि सान बरायनाय हाबाफारियाव हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि पागलादिया दैमानि साजों गंसे दालां बानायगोन आरो बिटिआरआव मोनसे जिल्ला बानायबावगोन होननानै बुंदों। बेखौ थाबैनो मावगोन होननानै बुंदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया। मैया उदालगुरि जिल्लायाव गोबां सुबुंफोरा बाहागो लादों आरो बेवहाय जेराव 2020 मायथाइनि जानुवारि दाननि 27 खालार खालि आसामाव बोखावजानानै बिटिआर महरै सिनायथि मुं मोनदों आरो बेवहाय गोदान बिटिआर रायजो सोरजिदों। बेवहाय गोबां सुबुंफोरानो बाहागो लादों आरो बेवहाय रायजो राजाफ्रा गोबां बाहागो लादों आरो बेनो सेथि बोसोरसेयारि बिटिआरनि सान फालिथाय आरो बेनो जोबथा सान सेथि बोसोरसेयारि सान फालिथायनि। बारग' एनडिबिनि गासै सोद्रोमाफोरा मैया बिटिआरनि 27 जानुवारि खालि बिटिआर सान फालिनायाव बाहागो लाया होननानै बुंदों। बिथां धीरेन बर'आ बेखौ बुंदों मोगा-मोगि लानायाव आरो बिटिआरनि दफा बायदियै एनडिपिनि नांगौफोरखौ सुफुंनो हाया होनदों बिटिआरआव थानाय दफाफोरा आरो बेखौ बुंदों धीरेन बर'आ बुंनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों जे एबसुआ बर' हारिनि थाखाय जौगानायनि खामानि मावलांनो हागोन आरो जेसेबांखि सान एबसुआ थांनानै थागोन बर' हारिनि थाखाय जौगानायनि खामानि मावलांबाय थागोन आरो रन्जन दैमारिखौ गनायनि थाखाय गोजौआव नारसिनगासिनो दङ बेखौ थाबैनो गनायनि बेबस्था लागोन आरो आसाम सरकार भारत सरकारजों रायज्लायगासिनो दं होननानै बुंदों बिथां दिपेन बर' सारआ एबसुनि प्रेसिडेन्ट। बिथांहा केसआ सोरनियाबा उन आरो सोरनियाबा आगोल जागोन होननानै बुंदों। गनाया सोरबा उन गगोन सोरबा आगोल गगोन मानो होनबा केसखौ नायबिजिरनानै थाबैनो रेजें खालामनो नाजागोन। सोरबाबा गिदिराव दं सोरबाबा फिसायाव दं केसआ बेखौ नायबिजिरनानै होगोन आरो थाबैनो बख'नायनि राहा लागोन। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदियै। भिडिअखौ स्किप खालायालासिनो जोबजासे नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। काजिरङा हाग्रामायाव पुलिसफ्रा काजिरङानि गान्दाआरि जिब-जुनारफोरखौ नोजोर होबाय थानायावनो नायगिदिंबाय थानायावनो माखासे दुथांफोरा हाग्रायाव थानाय थसे गंआरि गान्दाखौ मैहुर खालामनो थांदोंमोन आरो बे समावनो पुलिसफोरजों गावलायलायनाय जादोंमोन आरो बेवहाय रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बेवहाय सोरनिबा खहा जादोंना जायाखै बेखौ मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै। डिटेल्स मोनबा होनानै होनाय जाहैगोन। दुलाराय ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि थानेश्वर बर'आ बुंदों जे बिजेपि इउपिपि जिएसपि बिपिएफ जिखुनु जाया प्रमद बर' सारखौ जिखुनु हान्जानि जाया मानो गाज्रि नोजोरजों नायालासिनो मोजां नोजोरै समानै बयनोबो रायजो राजानि थाखाय जौगानायनि खामानि मावलांनो सुबिदा होयो आरो मोजां मेगनजों नायो होननानै बयखौबो समानै नोजोरजों नायहोनो थाखाय खामानि मावनो थाखाय बर' हारिनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिथांखौ सुबिदा होगोन होननानै बयखौबो सुबिदा होनो थाखाय खावलायदों। जिखुनु राजखान्थिनि नोजोरजों नायालासिनो रायजो राजानि थाखाय जौगानायनि खामानि मावलांनो हाथों होननानै इसोरनाव आरज गाबो मोजां नोजोरजों नायलांथों होननानै। बिटिसिनि लेङाइ चिफ
गबिन्द बसुमतारिया बुंदों जे एनडिटिभिनि केसखौ समान नोजोरजों नायगोन बयखौबो, नाथाय सोरबाबा उन सोरबाबा आगोल जागोन होननानै बुंदों आरो रन्जन दैमारिया गनायाव गोबाव जागोनबो जानो हागौ होननानै बुंदों। मानो होनबा मिनिया केस दङ, बेखायनो केसखौ मिथायनो थाखाय गोबाव सम लागोन, बेखायनो गनायाव गोबाव जागोनबो जानो हागौ होननानै बुंदों बिथां गबिन्द बसुमतारिया। जम्मु काश्मीरनि कुलगामाव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव मैया 10:30 रिंगायाव साब्रै आर्मिफोरा जिउ गोमादों। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबैनो सौहैनाय बायदि। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। एसेनोसै।